मा जादों होनदों नोंनि न'खराव? आंनि न'खरावथ' आंनि हिन्जावा माने थांनाय 28 थारिखआवहाय गोमानानै दङ। हिन्जाव आरो गथ'खौ लांफानानैहाय बबेहाय थांदों मिथिया। मा मुं? महिमा नार्जारि। सानबेसे जाखो खानानै? सानबेसे जाखो माने 28 थारिख बेलासि फुंनिफ्रायनो गैया। ओमफ्राय सप्तासेयानो जाबाय। नों दा मा लुबैयो? आंथ' दा आंनि हिन्जावखौ फैफिनजानो लुबैयो। आंनि गथ' लांफानायखौबो लाबोफानानै फैफिनजानो लुबैयो। न'आव फैफिननानैहाय मा गामिनिमोन नोंनि बुरैया? आमथेखा सिमलगुरिनिमोन आंनि हिन्जावा। दा नों फैफिनजानायखौ लुबैयो? आं दाथ' फैफिनजानायखौ लुबैयो। गथ'आ स्कुल फरायदोंमोन नामा? गथ'आथ' LKG आव फरायगासिनो दंमोन। दा मा लुबैयो? मा खावलायगोन नों फैफिननो थाखाय? फैफिननो थाखायथ' आं बेखौनो खावलायदों आंनि हिन्जावखौ माने फैफिननानैहाय माने आंजोंहाय मिलायनानै गोरोबनानै जाफैफिननायनि। आंथ' बेखौ जेबो खालामनोबो गोसो गैया। माने आंथ' बेखौ रायाखैबो बुवाखैबो। आंथ' दस्रायावसो माने खामानि मावहैदोंमोन अरुणाचलाव खैलायावहाय। ओमफ्राय आं दा जों थानाय समाव माने फन बुनानै खोनानो मोनबाय न'आव गैया। ओरैबो खबर खालामबाय ओरैबो खबर खालामबाय गैया। ओमफ्राय अखानायै मिथिबाय न'आव गैले, दस्रायाव थांबाय बेफोरबायदि खोनानो मोनबाय आरो। खामानि मावहैदोंमोन? औ, आं खामानि मावनो थांदोंमोन अरुणाचलाव। नों बिथांखौ फन रायलायनाय बायदि नोंथाङा माबा खोनायोमोन फन नामा? रायलायनायखौथ' खोनादोंमोन खिन्थु आं बांद्राय गुरुबथ' सानाखैमोन। ओमफ्रायहाय न'खरनि मानसिफोरनो खिथादोंना खिथायाखैमोन? आंनि न'खरनो? मिथियोना मिथियामोन? आंनि न'खराथ' रावबो गैया, मिथियामोन। माने न'आवबो थानाय जाया नालाय आंनि न'खरनि बिमाया माने मैगं थाइगं फानहैयो। बे मा रायलायो ना मायो बेखौहाय माने बुंनो हायामोन आरोना, खबर गैया माने मिथियामोन। नोंजों नांज्लायदोंमोन नामा? नांलायनायाथ' आंजों जेबो नांलायाखै। आंनि हिन्जावखौ आं बेखौनो खावलायदों अननानै जेरावखि थाया मानो फैफिनथार न'आवहाय। बर'नि समाजारि आफादफोरखौ मा आं खावलायगोन? बर'नि समाज आफादारिफोरखौ माने ससाइटिनि मानसिफोरखौ जेरावखि थाया मानो बिसोरखौ नागिरनानैहाय माने आङो खबर हरनानै नैबे मबाइल नाम्बारावहाय फन खालामनानै आंनो फोरमायहरनानैहाय माने खोन्थाहरब्लानो जाबाय आरो। मबाइल नाम्बारखौ बुं। 9387629181 बे नाम्बाराव कल खालामनानै आंनोहाय खिन्थाहरबानो जाबाय जेरावखि नुवा मानो। दासिमाव फन रायलायदोंना रायलायाखै नोंजों? दासिमावथ' आंजोंहाय जेबो खबर गैया। फनानो सुइस अफखा। फन बुलाबो सुइस अफ, हौवानिबो सुइस अफ। बबेबा जायगायाव दं होनना नोंथाङा सन्देह खालामो नामा? बेखौथ' माने दा माखासे मानसिफोरनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बेंगालराव दङ होननानै खोनानो मोन्दों। दा बेंगलरनि बड' वेलफेयार एस'सियेसन आफादखौ नोंथाङा मा खावलायगोन? बिथांमोनखौथ' आं अलरेडि खिन्थाहरबायबो। माने दासिमाव बिसोरबो खबर लागासिनो दङ आरो लाबायानो थागोन होननानैबो बुंदों बिथांमोना। हौवानि गामिया बहानिमोन? हौवानि गामिया सराइबिल बसगुरि। मा मुं? दिपन्त बसुमतारि। बेजोंनो थांदों होननानै नोंथाङा मिथिखादोंमोन नामा? औ, माने बेजोंनो थांदों होननानै माने दा मिथिनो मोनबाय आरो। सिगाङाव मिथियाखैमोन, दा मिथिबाय। जिहेतु बे बेंटल सेरफांगुरि 4 नम्बरनि बिरखां नार्जारिनि बिसि बे न'निफ्राय खारनानै दङ, नोंथाङा गामिनि हिसाबै मा बुंगोन? आंथ' बुङो बेनो महिमाखौ जोङो मोनोब्ला नांफिनगौ। दा बिहा फिसा लानानै थांदों। बे 5 बोसोरनि गथ' LKG फरायदोंमोन, बेखौ लानानै थांदों। बियो न'खरखौ गोसोखांनानै फिसायखौ बिखुनजोखौ गोसोखांनानै फैफिननांगौ। बे फिसाया गोदाव सोराव लानानै थांदों। बबे जायगायाव दंहैयो जों मिथिया। जेसेबांनाखि जोंनि बर' फिसाफ्रा गोजान गोजानाव दंहैयो बिसोरो नुयोब्ला बे जानबुं नम्बरावनो खोन्थाहरदो। फिसायनि नाम्बार दंखायो, बे फिसायनि नाम्बारावनो फटाफट खोन्थाहरब्लानो जाबाय। जों बयखौबो खावलायो जेसेबांनाखि जाथि खुरमाबो दंखायो आरो बे सिनायजाग्रा गोबां गामिनि दंखायो, बिसोरबो खोन्थाहरदो। आरो
बे बेंगालराव जेसेबांनाखि आबसुनि मानसिफोरबो दङ होननानै जों मिथिदों जोंथ' मिथिया नुवा थांफेरना बेखायनो बे आबसुनि मानसिफोरखौबो खावलायहरनो जेरावखि लोगो मोना हमनानै दोन आरो न'आव खोन्थाहरलानो जाबाय बे बिरखांनि न'आवहाय बिरखाङा गोसोखांगासिनो दङ बिनि फिसाया आरो बिखुनजोआबो गाबगासिनो फिसौनि थाखाय बोसोरबाल' जादों बे गथ'आ गोदाव सोराव लानानै थांबाय गोजांनाय समाव गोजांनानै माब्रै दङ जानाय लोंनाया माब्रै दङ गोसोखांगासिनो बेनिखायनो फैफिननानै जाबाय महिमा न'खौ गोसोखांफिनदो मोजाङैनो संसार जाफैदो जों न'खरावबो बिमा बिखुनजो फिसायाबो जेबो होननाय नङा बुनाय नङा नोङो अख्रायै नोङो थांदोंब्लाबो नोङो गोसोखौ गुरै खालामनानै नोङो फैफिन महिमा जों खावलायहरनो गोख्रैनो फैफिन नोङो न'खर गोसोखांनानै फैफिनदो जोङो नोंसोरखौ जेबो होना मण्डलिनि गामिनिबो जेबो होना बयबो अनलायनानै संसारखौ जानो गोनां नोङो सिगाङावनो हाबा जाखाबाय हाबा जानानै आरो नोङो खनले गुबुन हौवाजों हाबा जानो मोनखाया जोंनि नेमाबो गैखाया खननै खनथाम हाबा जानायनि सिगाङाव जा हाबा जाबाय बेजोंनो संसार जानो फैफिनदो महिमा आरो जाय हौवाया थांदों बेबो गावबा गाव हिनजावजों थांफिनदो बिहाबो फिसा दङ 9.5 बोसोर ना 11 बोसोर होनदोंमोनलाय 11 बोसोर बेखौबो नोंबो जाय हौवाया लानानै थांदों बेबो फैफिनदो गावबा गाव हिनजावजों संसार जानो आं खावलायबाय जितु बे न'खरनि महिमा नार्जारी बिरखांजों हाबा जानाय बेयो दा खारनानै दं नोंथाङा सासे समाजनि दैदेनगिरि जानानै नों मा बुङो आरो समाजनि आङो गिबियावनो बे चेनेलनिसिम गामिनि दैदेनगिरि जानानै हामबाय होननाय जासिग्रोबाय जाय बिरखां नार्जारी बिनि बिसि महिमा नार्जारी दा बियो गावनि गथ'खौ लानानैहाय जे सासे गुबुन हौवाजोंहाय खारनानै दं होननानै जों मिथिबाय आरो जों नुबाय जाय महिमा नार्जारी बियो गावनि बिसाय आरो न'खरखौ गारनानै थांबाय आरो गावनि गथ'खौ लानानै थांबाय जोङो नुहुरदों जाय गथ' बियो फरायगासिनो दं बेनि अबस्थाया मा जागोन आरो जाय जुलि जाखानाय न'खरनि हिन्जाव बियोदि खारबाय बियो समाजनि नोजोराव जोङो नुदों बियो समाजावहाय बियो उदायथाव नङा जों खनले बेबायदिनो मानसिफोरखौ जोङो समाजाव नुनो हादों गोबां मानसिफ्रा दिनै बेबायदिनो सासे थाखानाय बिसाय सासे थाखानाय हिन्जाव बेखौ नागारनानै गुबुन सेंग्रा बा सिंग्रिखौ हास्थायनायखौ जों नुदों थिग बेबायदिनो महिमा नार्जारी बेबो गावनि थाखानाय बिसायखौ नागारनानै गुबुन हौवाजोंहाय थांनायखौ जों नुदों बेखौनो खावलायो बे न'खरनिसिम जानानै बिरखांनि न'खर आरो बिरखांनि न'खरनि जानानै एबा समाजनि जानानै बेखौनो खावलायदों जाय महिमा नार्जारी नोङो जे गावनि बिसायखौ नागारनानै थांबाय नोङो गोख्रैनो फैफिननांगौ मानोना जाय गथ'आ फरायफुगासिनो दं 5 बोसोर LKGआव फरायदों बेनि लाइफआ मा जागोन दा गोजान जायगायाव थांबाय बे फरायनाय गैया जेबो बेबायदिनो बिनि हालोदनाखौ जों नुहुरनानै बिनि लाइफआ मा जानांगौ जों समाजनि जानानै बेखौनो खावलायदों गोख्रैनो फैफिननांगौ आरो गथ'खौ लाबोफिननांगौ आरो जाय समाजनि दैदेनगिरिफोर जाय हादोरनि दैदेनगिरिफोर बिथांमोना एक्सन लानांगौ जों बेखौनो गामिनि जानानै बे न'खरनि जानानै खावलायथिनाय जाबाय आंनि सुंद' बुंनायखौ